राम मन्दिर बेखेवनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै बाइक आरो कारनि रेली। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि शिव मन्दिरनिफ्राय जागायनानै सान्तिपुरसिम बाइक आरो कारनि रेली हाबाफारि खुंफुंदों रुनिकाटा ओनसोलनि हिन्दु सिबियारिफोरा। बे हाबाफारियाव बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो अल आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोना। एरैहाय बेखेवनाय फोरबो आरो रेली लानायनि सोमोन्दै बेबादि बुंलाङो अयोध्या राम मन्दिर बेखेवनाया भारतनि बयनिबो थाखाय सैथो, अनलायना आरो गोजोननायनि थाखाय होननाय। बेनि उनाव आरोबाव मा फोरमायबावखो फै जों खोनासंनानै लानि। दिनै गोबां बोसोरनि उनाव 500 बोसोरनि उनाव जेनाखि रामनि जोनोम जायगा अयोध्यायाव रामनि प्राण प्रतिष्ठा खालामनो थांगासिनो दं 22 जानुवारि। बियो जोंनि भारतबासिनि थाखायल' नङा, समग्र बिश्वबासिनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मानो होनोबा बियो बयनिबो थाखाय देरहानाय। रामा सोरबा मोनसे जाति बा मोनसे रिलिजननि थाखाय नङा आरो मोनसे हादोरनि थाखाय नङा, रामा बयनिबो थाखाय। बेखौ सिबियारिफ्रा माबायदि दिनै बुंनो थाङोबा बुहुमनाङैनो जोङो नुदों, गुबुन गुबुन कान्ट्रिसफ्रावबो सेलेब्रेट खालामदों। जोंनि भारतबर्षआवथ' बुंखानांला, जेरावबो सेलेब्रेट खालामदों। सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर, गुबुन गुबुन फोथायथिनि सुबुंफोर बिथांमोनाबो दिनै बे सानखौ सेलेब्रेट खालामदों। दिनैनि रेलिया जोङो रुनिकाटानिफ्राय जागायनानै सान्तिपुरसिम खालामगोन। खोब गोबाव रेलि खालामा। बिनि उनाव जोङो जेनाखि लाइभ टेलिकास्ट जागोन अयोध्यानिफ्राय डाइरेक्ट फोसावनाय, जोङो बेखौ नायगोन। रेलिखौ लानानै माबायदि मेसेज लानो सानो? रेलिखौ लानानै जेरै मेसेजआ जोंना बेनो, जेनाखि रामनि फिल'सफि, रामनि गावनि हादोरनि थाखाय जेनाखि अननाय मोजां मोननाय, राम राज्योनि जेनाखि खोथा, राम राज्योआव माबायदि, बिनि मोनसे एवारनेसा जोंनि गेजेराव फैगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा राम मन्दिर जा बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोंनि सारा भारत, सारा बिटिआवनो दिनैहाय जे रामनि जे जोंहा मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै गोबां बेबादि हादोर नाङैनो बेबादि हाबाफारि लादों। जोंनि रुनिकाटानि शिब मन्दिरनिफ्राय लानानै जोंहा सान्तिपुरसिम बेबादि राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै जोंहा मोनसे सान्तिनि मोनसे जात्रा, जोंहा बेबादि बाइक रेलि खालामनाय, बे खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो जों खोब गोजोननाय मोन्दों जे दिनैहाय बुंनो थाङोब्ला सैथो, त्रेता, दापर आरो कलि जुगाव जोंहा दापरनि सिगाङाव रामा जोनोम मोन्दोंमोन। 5117 बोसोरनि सिगां जोंहा रामा जोनोम मोन्दोंमोन। दा राम जोनोम जानायनि उनाव जोंहा नैबे रामनि जिखिनि अयोध्या, बे अयोध्यानि जाखिनि हा, बे हाखौ जोंहा मुस्लिम, थामहिनबा जोंहा बाबरा बाहाय जे गावसिनि मोनसे मस्जिद लुनाय, बे खामानिखौ बिथांमोना जागायदोंमोन। आरो जोङो बिनि उनावहाय जोंनि हिन्दु धोरोमा, हिन्दु फोथायारिफ्रा दिनै 1525 मायथाइनिफ्रायनो बा 28 मायथाइनिफ्रायनो बिनि मोनसे सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ लाबोयै थांनाय 2019 मायथाइयाव जोंहा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे जायगायाव मोनसे रामनि मन्दिर गायसननांगौनि थाखाय मोनसे ट्रास्ट बिथाङा बेखेवनानै होदों। आरो बे रामनि मन्दिरखौ लुफुंनांगौनि थाखाय 2020 मायथाइनि 5 आगस्टआव बिनिनो मोनसे हानि जे फोथारनाय, बे खामानिखौ बिथाङा मावनानै दिनै फैयै दिनै 22 जानुवारि 2024 मायथाइयाव बे रामनि जे मन्दिर, बे मन्दिर लुनाया दिनै आबुं जानाय लोगो लोगोनो दिनै मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों। आरो बे बेखेवनायाव सारा बिश्वनि मानसिफ्रा दिनैहाय गावनि धोरोमखौ लानानै जेरैबायदि जागरण, सांग्रांथि लाबोनाय, बे धोरोमनि गेजेरजों सान्थि गायसननाय, बे धोरोमनि गेजेरजों अनलायनाय, फोथायलायनाय, बेखिनि माखासे बाथ्राफ्रा दिनैहाय जोङो नुनो मोन्दों। आसा खालामदों जे दिनैनि दिना मोनसे गिदिर मोनसे दिन, जोंनि भारत नाङैनो दिनै बे दिना, सारा बिश्वनि नाङैनो बे दिना मोनसे बयजोंबो गनायजानाय, बेखौ जों नुनो मोन्दों। आसा खालामो जोंनि गेजेराव धोरोमनि जेखिनि फोथायलायनाय, धोरोमनि जे गायसननाय, धोरोमनि जे माखासे जोंनि गेजेराव अनसायलायनाय, बे खामानिया निसय जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जेखि धोरोमानो जाया मानो गाव गावनि धोरोमखौ अरथाबनानै
जाहाथे खामानि मावनो हायोबा जोंनि धोरोमनि गेजेराव जोंनि माहारिनि गेजेराव जोंनि देशनि गेजेराव निश्चय खौसे आरो गोरोबलायनाया फैगोन आं बेखौ मिजिं खालामो। दिनै बे जारिमिनसेन আজি এইটো এটা হিষ্ট্ৰিক দিন নট অনলি ইণ্ডিয়াত ভাৰতত পুৰা বিশ্বতে এইটো চবে পালন কৰি আছে। কিন্তু ইমান বছৰৰ পিছত দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম হৈছিলে, হিন্দুবিলাকে সনাতন ধৰ্মবিলাকে সংগ্ৰাম কৰিছিল। আমি ইয়াত আজি খুব আনন্দিত যে ইমান ডাঙৰ সংগ্ৰাম কৰাৰ পিছত ইমান বছৰে বছৰে আমি সংগ্ৰাম কৰাৰ পিছত আজি আমি আয়োধ্যত আমি ৰামলাল্লাক আমি পাইছোঁ। এইটোৰ পৰা ডাঙৰ গৌৰৱ আৰু খুচিৰ কথা একো নাই। আমাৰ হিন্দু আৰু সনাতন হিচাপে আমি বহুতেই আনন্দিত। আৰু এই ৰেলীৰ দ্বাৰা আমি ক'ম যে আমি এটা পিচ মেছেজ, শান্তিৰ বাতাবৰণ বা শান্তিৰ মেছেজ দিব বিচাৰিছোঁ। এইটো পালন কৰাৰ বাবে কিছুমান জেগাত মানে ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যনটো অলপ মানিবলৈ মানে বন্ধ কৰাৰ অলপ শান্তি কিবা প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ বন্ধ কৰাৰ আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ। ৰেলী কোৱাৰ লগে লগে কোনো ৰেলী আপোনালোকে ৰামৰ ৰেলী নহয়, চব ৰেলীতে চাব। ৰেলীত এটা পিছৰ বাতাবৰণ থাকেই। এইটো ৰেলী কোৱাৰ লগে লগে আমি যদি ৰেলী ভাবোঁ, ৰেলী ইজ অনলি ফৰ পিচ, ৰেলী ইজ ফৰ অনলি এষ্টাব্লিছমেণ্ট অফ পিচ এণ্ড হাৰমনি, ব্ৰাদাৰহুড, ছিষ্টাৰহুড এণ্ড এ গ্ৰীণ ইনভাইৰমেণ্টেল ইন আৱাৰ এৰিয়া। তো আমি বিচাৰোঁ যে ৰেলী কোৱাৰ লগে লগে এটা শান্তি মেছেজ চবৰ তাত যাব, নট অনলি হিন্দু, নট অনলি খ্ৰীষ্টান, নট অনলি বুদ্ধিজিম, জেনিজিম, চবৰ কাৰণে এইটো শান্তি বিচাৰিছোঁ আমি। আৰু নিশ্চয় আমি শান্তি পামেই, আৰু শান্তিটো আহি আছে আমি জানোৱে। আজি আপোনাৰ ৰেলীটো ইয়াৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি ইয়াৰ পৰা যাই শান্তিপুৰ হ'ব, শান্তিপুৰৰ পৰা আমি ৰিটাৰ্ণ আহিম। जय श्री राम। आज जो ये शांति रैली जो हो रहा है और मंदिर में जो उत्सव मनाया जा रहा है, ये आपको जो अयोध्या में आज श्री राम जी का प्राण प्रतिष्ठा जो किया जा रहा है, उसी के उपलक्ष्य में यहाँ भी उत्सव मनाया जा रहा है और रैली किया जा रहा है, जैसे कि शांति हो देश में, विश्व में, राज्य में, हर एक जगह। इसी उपलक्ष्य में हम लोग ये कर रहे हैं। और जितने भी इस पृथ्वी पे लोग हैं वो शांति से रहें, मेन संदेश हम लोग का यही है। इसी उद्देश्य से हम लोग ये उत्सव मना रहे हैं। ये रैली जो है आपको शांतिपुर, यहाँ रानीखाता शिव मंदिर से स्टार्ट हुआ और जाएगा शांतिपुर हनुमान मंदिर तक, और फिर वहाँ से बेंगटुल होते हुए आपको गोरुभाषा हनुमान मंदिर होते हुए फिर रूनीखाता आएगा। आज का एक दिन में क्या क्या प्रोग्राम रखा गया है? आज प्रोग्राम है जैसे कि यहाँ पे लाइव प्रोग्राम चलेगा। अयोध्या से जो प्रोग्राम हो रहा है उसका लाइव यहाँ दिखाया जाएगा, अभी स्टार्ट होने वाला है। और रैली तो अभी निकल गया, और पूजा पाठ यहाँ पे श्री राम जी, सीता जी, हनुमान जी, हाँ, राधा कृष्ण, सबका यहाँ पे स्थान है, सब यहाँ पे हैं। उनकी पूजा अभी स्टार्ट होगी, ठीक है। पूजा के बाद होम होगा, होम के बाद लास्ट में जब अयोध्या का प्रोग्राम खत्म होगा तो यहाँ भी आरती किया जाएगा। आरती करने के बाद कीर्तन भजन करेगा आदमी। उसके बाद आपको यहाँ भंडारा का भी व्यवस्था किया गया है, और फिर रात को भी यहाँ पे उत्सव मनाया जाएगा, कीर्तन होगा, भंडारा होगा। यही हम लोग का आज का प्रोग्राम है। भंडारे के बाद आज का उत्सव समाप्त किया जाएगा।